दंफां फानग्राया सोर? रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ आंथाल' खनसे गाहाम लाङो गोबावजोंसो। मा खालामनांगौ जाखो दालाय? मावैयाबो गोबाव जाखाबाय आं जानाया। केसाथ' बहुत गोजौसिम थांदों चिफ मिनिस्टारनिसिम। चिफ मिनिस्टारा चिफखौ मैया हरदों, चिफआ मैया दिल्लीनिफ्राय आंखौ अर्डार हरदों। आरो डाइरेक्ट देरहासारनि मिलाव गारो होननानै इनफरमेसन फैजोबनानै दं आंनाव। बेजोंल' लाइन जायोना सार नोंनि मानसियानोथ'? सोर बिसोरो लाइन जाग्राया? नोंनि मानसिफ्रानो जायोना सार? दिल्ली साइड ना? दिग्लि साइडनिया? आरो लाइन जायाबालाय बोरैथो दंफां मावनो हानांगौ जाखो? आरो लाइन जाग्रायानो जुदि हमग्रायानो जुदि लाइन जायोबालाय मावग्रायालाय मावखागोन नोंखा। थिग दं, नोंथ' मावो होननानै प्रमान होना लाबाय होनबालाय नामा? आंथ' प्रमानानो होनांगौ जाहैबाय सार। आंथ' एखमबा गोबावजों खनसे लानानै थाङो। थांनायाथ' थाङा नङा। उफायबो गैया सार, जोङो दा गैयै मानसि माखौ जानो। गैयि होनबा जे नोंसोरो एखेबारे रायमना नेसनेल पार्कखौ फोजोबस्रांगोन बे नामा? आच्छा नों गारनो ना गारा बेखौल' बुंदो आंनो, लास्ट खोन्था बुंदो। जायखिजाया सार जों मावला, साबसे 2 नाम्बार मावग्रा दङ सार, आं बेखौ लानानै थांजोबनोसै सारनिसिम। लानानै फै। गासिखौबो लानानै थांजोबनोसै सारा। माबा 2 नाम्बार मावग्राफोरनो माबा मोनसे हरबानो जाबाय। मा हरनो आं बिसोरनो? खामानिफोर हरबानो जाबाय। आं बेफोरबायदि अल्टारनेटिभ ब्लेकमेलिंखौ हाया। उफायबो गैला आरो नोङो। लिस्टआ आंनाव दंफैखायो दै, नों खिन्थु नाम्बार 1आव दं निखिल। आं नोंखौ अननानैसो नोंखौ फन हरदां नाबा नोंखौ डाइरेक्ट एरेस्ट खालामनो हायो। जेराव नोङो पार्टिनि मानसि होननानैसो नोंखौ अननानै दोनदों आं दा। आं नाम्बार 1 नङालै सार, आं गोबावजों खनसे लाङो। होनबालाय नोंनि नोजोराव नाम्बार 1आ सोर? दाथ' आं बेखौ माथो बुंनो रोंबावनो। ओरै बे रायमना साइडआवनोथ' ओरैनोथ' आजां गाजां मानसिफोर दङ। आरो बे बाथानि मानसिफोरानो आजां गाजां कन्टिनिउ लाङो, सार्टिफिकेट गैया। दा बाथानि मानसियानोथ' नोंनो जानानै दङना, नोंखौनो लिडिं खालामदों होनना बुंगासिनो दं। होद बहाय आं लिडिं खालामदों सार, आं जेबो लिडिं खालामा, आं गैया। नंखायनो देरहासारनाव सोंबानो जाबाय। होमबा नों खोन्था, बाथानि मानसिया सोर आंनो खोन्था, आंनो होसोलांगोन दानो। मानसिफ्रा बे लकेलाव थालाबायग्राफ्रानो सार। बहा गारो दंफांखौ बिसोरो? जेराव मोनो ओरै बङाइगाव लाङो सार बिसोरो। बङाइगावआव बबे मिलाव गारहैयो? बे मिलखौथ' आं मिथिला, जायखिजाया बङाइगाव लाङो बिसोरो। नों खोन्थायाबाथ' दाया नोंनाव जागोनलै भाइ, नों खोन्थानो हानांगोन ना। दा आं नोंखौ मिथियाना सार, बिसोर जायखिजाया बङाइगाव लाङो, ओमफ्राय बङाइगावनि मानसिफोर दंदेरो। सोर रेन्जारा इनभल्भ दं बावहाय? आंथ' बेखौ बुंनो रोङालै सार, सोर रेन्जारफोर दं बेबा। बबेजों बोयो? आथियाबारिजों? आथियाबारि साइडजों फैयो बिसोरो। आंथ' एखमबा गोबावजों खनसेल' लाङो, बिदिनो संख्रि बानलु जानो आन्थाल' लानानै थाङो आं एसे एसेनो। गारदे मिथिबाय, बेफोरबायदि केरेक्टारखौ गार। बासायनो हानाय नङा, आं बुंखादों मिथिबाय। दे। साल दंफां फानग्राया सोर? बेथ' कमप्लिटलि दंफां सिखावनि बियो। नोंथांमोना जोंजों थांफानो हायोबा जों लेंलांगोन। हाग्रायाव बेसेबां दंफां हानाय दं नोंथांमोनाबो नुब्ला बिराद दुखु मोनगोन आरो। बिसोरो गासैबो दंफां सिखावजोब, बाव पाब्लिक गैया सासेबो। जोंनाव बेलेग ग्रुप दङ। औ, साब्रैसोल' दङ आरोखि, साबासोल' दङ। टटेलि स्टप खालामनो मानि होनोब्ला जोंहा सार्भिस प्रभाइडारफ्रा अनेक खम जोंनि रुनिकाटा रेन्जनि आन्डाराव। ओरै होसोयोब्ला बै लामा दोंसेजों ओंखारलांगोन, बै लामा दोंसेजों होसोयोबा ओरै लामा फारसेजों ओंखारगोन। दाख्लैबो जों टाटा मबाइल गंनै हमखालि ओइदिनखालि गंबा टाटा मबाइलमोन, अनलि जों गंनैल' मोनदों। मानो होनोब्ला जोंहा प्रटेकसन खालामनाया मानसिया खम जादों। दा बेथ' कमप्लिटलि दंफां सिखावनि बियो। नोंथांमोना जोंजों थांफानो हायोबा जों लेंलांगोन। हाग्रायाव बेसेबां दंफां हानाय दं नोंथांमोनाबो नुब्ला बिराद दुखु मोनगोन आरोखि। सिखावखौ सिनायथि जाबाय नामा? सिखावखौ जों सन्देह जों एसे दङ, खिन्थु डाउट नङा आरोखि बुस्थुआ। जों सन्देह दङ बे माला सोरनि,
खिन्थु डाउट नङा आरोखि जों दाबो क्लियार मोनाखै नालाय दंफां सिखावा सोरनि खिन्थु माला टटेलि दंफां सिखावनि आरोखि बाव सार्भिस प्रभाइडारनि मोनसेबो इनभल्भ गैया आं जावले जावले बेखौनो बुंबाय थादों सोरबा जुदि सार्भिस प्रभाइडारनि मानसिया जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला बास इभिडेन्स देखाय जों बेखौ जेलाव हरनाय जागोन आरो बे सार्भिस प्रभाइडारनिफ्राय बेखौ आउट खालामनाय जागोन प्रेजेन्ट दंफां बे हाग्रानि दंफां हानायफ्रा प्रेजेन्ट दा कन्डिसन माबायदि जाना दं बारा जादों ना खम जादों नोंथांमोननि जिखिनि दा दंफां हानाया आवगोलाव मास मोनथामनि सिगां बिराद एभेलेबेल दंफां ओंखारदोंमोन ओमफ्राय मास मोनथाम मोनब्रैनिसोनि उनावहाय खम जाबाय आरोखि मथा मथि दाख्लैल' मथा मथि गंनै गंथाम हाबदोंमोन आरोखि गंबा हाबदोंमोन गंबायाव गंनैखौ मोननाय जादों आरोखि अनेक खमायबाय आरोखि दा दंफां सिखावफोरखौ मा खावलायहरनो सानो दा अननानै आं खावलायो दंफां सिखावफोरखौ बिथांमोनखौ गासिबो जोंनिनो दादा भाइजोब सिनायजोबलायखायो जोङो जोंनि लकेलनि जोब बांसिन बिथांमोना अननानै दंफांखौ दाखावसै अननानै दस्रा बिजनेस लाइनाव हाबदो माहाजोन जाजोबखाबाय नोंथांमोना न'खौबो दाखांनो हाजोबखाबाय बे बिजनेसावनो बेनिखायनो आं खावलायदों जोंनि फंबायफोरखौ जाहाथे दंफांखौ दाखावसै अननानै दस्रा बिजनेस सालायदो आच्छा ओमफ्राय लोगोआवहाय थार गारियाव बोफानानै दंफां सिखावनि गारि थार गारियाव बोफानानै बे अरन एनजिअनि सासे मेम्बारा बोरै एटाक खालामखो सान्तिपुरनि साहा बेयावथ' गासिबो जोंनाव फुल डिटेल्स भिडिअ दङ जोंनि फंबाय आं नामखौ बुंला फंबाय जायो आङो बिसोरो गासिबो दंफां सिखावजोब बाव पाब्लिक गैया सासेबो दङ औ साब्रैसोल' दङ आरोखि साब्रै साबासोल' दङ ओमफ्राय पाब्लिक लाखिनो नागिरदोंमोन हायाखसै होननायाबो बे फल्स आरोखि नंथारा आरोखि बियो फल्सथार आरोखि दा बे अरन एनजिअनि सासे सोद्रोमा जालायनानै दंफां सिखावनि थाराव गाखोलायनानै बोरै दंफां सिखावजों हेल्प होखो बिलाय आंथ' एनजिअनि नंगौना नङा आं सासपेक्टसो दं आरोखि आंथ' मिथिया नालाय नै गाव आं सोर नों मिथिगौ नामा होनलायनायावसो बेबो सासे एनजिअनि मेम्बार दांलै नंनानै आं बे बाथ्राखौ दिनै नोंसिनि मिडियानि सिगाङाव आं बुंनाय जाबाय आरोखि बिथाङा जुदि एनजिअनि मानसिमोनब्ला फरेस्टनि सार्भिस प्रभाइडारजोंसो हेल्प खालामनांगौमोन बिथाङा दंफां सिखावफोरजों थाफानानै माबोरै बिदि एटाक खालामखो उल्था आं बेखौ आसरित नांदों आरोखि जाबाय मिडिया लोगो नोंथांमोन गासैखौबो बे बेलासि समावहाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय लोगोसे बे मिडियानि गासै नायगिरि बिथांमोनखौबो खुलुमहरग्रोनाय जायो दा दिनैहाय जों बेखौनो दिनै बे खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जों बे जालांनाय जाथायनि सायाव खेंफोरथि होनो लादों दा जोंनि सायाव ओरैबायदि नारसिनदों माने सार्भिस प्रभाइडार माखासे 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै जोंखौ जेब्लायबो पलिटिकेल एंगेलजों नोजोर होनानै जोंखौ नाख्रेबबाय थादों दा बिनि बेलायावनो आं बुंगोन दिनै बनसु आरो आतसु जाय बिथांमोनहा दिनै जोंनि सायाव नंखायै सोरनिबा दंफां सिखावनि खोथा लानानैहाय जोंखौहाय सोरबा हाइ कमान्डसिम दिनै सेन्ट्रेलसिम बा स्टेट गभर्नमेन्टसिम बा जोंनि दिनै जाय CM प्रमद बर' बिथांनिसिमबो बिथांमोना मेम'रेन्डाम गारदों जे सार्भिस प्रभाइडारा बेफोर गासै 2 नाम्बार खामानियाव लोब्बा दं होननानै बेफोरनि सायाव आं खेंफोरथि होनो सानदों सार्भिस प्रभाइडार हिसाबै दिनै जों एक्स एनडिएफबिनिफ्राय फैनाय दा जोङो बिटिआर एकर्डनि उनाव बिटिआर एकर्डनि दफा बायदियै एक्स एनडिएफबिफ्रा गाव सुंथा मोनफिननांगौनि थाखाय जे फेरेंगा बिथाङा जोंखौहाय दिनै सार्भिस प्रभाइडार मोनसे दंफां होबथानायाव हेफाजाब होनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टजों बेयावहाय जोंखौहाय इनभल्भ खालामनानै दोनदों दा बिनि बेलायाव ओरैबायदि नोजोर होयो मानसिफोरा जोंखौ जे जोंसो गाज्रि मावदों खिन्थु जोंनिफ्राय बेयाव खुनु इनभल्भ गैया सार्भिस प्रभाइडार हिसाबै जोङो दिनै एक्स एनडिएफबि जोङो दिनै दानसेयाव 8,000 दरमाहा लानानै जों दिनै गावखौ फोथांनानै दङ दा बेखौ जुदि मेगन सानानै जोंखौहाय बेन खालामनो बा जोंनि सायाव गाज्रि नोजोर होनाया बेयो जोबोद अयनाय बेनिखायनो दिनै बनसु बर' माहारियारि फरायसा आफाद आरो आतसु ट्राइबेल फरायसा आफाद बिथांमोना गोथौयै सिन्था खालामनाया मोजां एनडिएफबिनि सायाव जोङो दिनै एनडिएफबि हिसाबै नोरजियानि समान जे समाव जोङो रां खामायनांगौमोन बा सोलोंथाइ लानांगौमोन बे समा जोंनि थाखाय बारग'लांबाय बिटिआर एकर्डनि उनाव जोङो दिनै बे फिसा खामानिखौ मावनाय जादों बेयाव बिथांमोना जोंखौ मददसो होनांगौ जुदि दंफां गनाय बा इलिगेलखौ बिथांमोना मोनदोंब्ला बिथांमोना डिपार्टमेन्टेलि नारसिननो हागोन बेयावहाय सोरबा फेरेंगाया सोनाय बा इउपिपिएलआ सोनाय होननानै सार्भिस प्रभाइडारनि सायावल' नारसिननाया बेयो बिराद गोरोन्थि होननानै जोंनिफ्राय जों सानो आरो दा जोंखौ मेगन सानाय मानि बारग' एनडिएफबिखौ मेगन सानाय बारग' एनडिएफबि होनोब्ला गोबाव बोसोर एनडिएफबि हिसाबै हारिखौ सिबिबोदों हारि रैखाथिनि खामानि मावबोदों दा बिथांमोना बे बाथ्राफोरखौ दिनै साननैसोआवनो पलिटिकेलि नोजोरजों नायनानै बावलांनो सानबाय नामा बियो गोरोन्थि
दा बिनिखायनो आं दिनै खावलायहरगोन बनसु आरो आतसुखौ जायफोरा दंफां सिखावफोरनि खोथा लानानै दिनै जोंजों जेबो सावरायालासे जोंनि जेबो खोथा मिन्थियालासे बिथांमोना जे बाथ्राफोरखौ बुंदों बेयो गासिबो नंखाय। बिनिखायनो बिथांमोना जाय मेम'रेन्डाम होदों बिथांमोना बोखांनानै लाफिननांगौ आरो जोंनि इयुनखौ बिथांमोना साननांगोन। दिनै एक्स एन डि पि हिसाबै जों नोरजियानि समान जोङो हाजो थाबायनानै सोरबाबा गुलि गावजानानै जों दिनै देहाफ्रा थिग नङा। बिनिखायनो जोंनि बे फिसा खामानि मावना जानायाव बिथांमोना मेगन सायिया मोजां आरोखि। दा आरो बेखौनो खावलायबावगोन जोंनिफ्राय दिनै बिथांमोना दंफां खावदों जोंनि मानसिया होननानैहाय जोंनि मानसियानो हा होयो होननानै हा होनायनि उनाव लायो होननानै बिथांमोना एलिगेसन लाबोदों। बे कमप्लिटलि नंखाय। मानो होनोबा जाथाया जानायनि सानसे सिगां बिथां दंफां सिखावफोरनिफ्राय गंनै गारि हमनो मोनदों। गारि हमनो मोनखांनायनि उनाव सं दाननानै मोनबाय जे दंफाङा हाग्रायाव आद्रा दंबावो। आद्रा दंबावोखौ सं दानखांनायनि उनाव जोङो लायनो थाङो जोंनि स्टाफआ। लायनो थांनाय समाव जेब्ला बियो 8 ट्रेक्टर खमैबो 9 ट्रेक्टरसो बे माला दंबावोमोन आरोखि। बेखौ लानानै फैबाय थानाय समावनो बिथांमोना गावसोर दंफांखौ मोनलाङाखिसै नालाय बिनि एगेन्स्टआव नंखाय मिडिया लेंहरनानै बिथांमोना जोंखौ नंखाय बांसावदों। बे नंखाय। बेखौ जों हायाखै बिथांमोनानो हादों दंफां सिखावफ्रानो। दंफां सिखावफोर हानाय बै दंफां आरोखि बेखौसो जोङो लायनो थांदों। लानानै जोङो रेन्जआव लाबोदों। मानो होनोबा बे गोग्लैसोनानै थाखाबाय। जुदिसे जों बेखौ लायाब्ला खरसा खालामनानै एसेब्लाबो जुदि जों लायाबा बिथांमोनानो बे दंफांखौ खावखागोन निस्सय।